जों मैयायो जेराव दोनथ'दोंमोन जों बेनिफ्राय थांनो हासै गोसोआव दं ने जों मैया मा सावरायदों हाबा जानायनि बिसय हाबा जानायनि सोमोन्दै जों मैया मा सावरायदोंमोन गोसोआव लाखिनो गोनां बाथ्राफोर सावरायदों नोंथांमोना गोसोआव दं ने जों मैयायो नैबेयाव दोनथ'दोंमोन माथाइनि 19 बालाबनि 5 सिरियाव जों दं आरो बिनि उनावनो जोङो जोंनि जि गाहाय आयदायाव दैखांनाय सिरि बेयाव जों फैदोंमोन दा बेयावनो थांफाफिननांगोन जोङो माथाइनि 19नि 5 सिरियाव बुंदों आरो इसोरा बुंदों सोर होनदों इसोरा हौवाया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि बिहिजों नांथाबनानै थानांगौ आरो बिसोर सानैजों मोदोम मोनसे जागोन सोर नागारगोन ना सोर नागारगोन इसोरा होनदों इसोरनि बायदिब्ला सोर नागारगोन जों मैया सावरायखाबाय सोर नागारगोन हौवायासो गावनि बिमा बिफाखौ नागारगोन हाबा जानाया बेबायदि आरो ख्रिस्टियान हाबाया इसोरनि बायदि डिजाइन खालामनाय हाबाया जाहैबाय हौवा मानसियासो गावनि बिमा बिफाखौ नागारगोन अबसे हिन्जावनि न'खराव थांगोन बेखौ बुङाखै बेबो नङा हिन्जावाथ' जिहेतु नागारनानै फैखायो हौवायाबो गावनि बिमा बिफाखौ नागारगोन थारमाने मा बुंनो नागिरदों हाबा जानाय लोगो लोगो नोंहा नोंनि मोनसे फेमिलि न'खर जायो बे बाथ्राखौ बुंनो नागिरदों आरो हिन्जावाबो गावनि बिमा बिफाखौ नागारनानै हौवायाबो गावनि बिमा बिफाखौ नागारनानै सानैजों जेब्ला हाबा जायो मा जायोनो नोंहा फेमिलि जायो थारमाने न'खर जायो आरो नोंनि न'खर नोङो सेंग्रा समाव बिमा बिफानि न'खरनि सासे सोद्रोमा सिख्ला समाव बिमा बिफानि न'खरनि सासे सोद्रोमा नाथाय हाबा जानाय लोगो लोगो नोङो बे न'खरनि सोद्रोमा नंला नोंनि बिमा बिफानि न'खरनि सोद्रोमा नंला नोंहा गावहानो न'खर दङसै इउनिट अफ फेमिलि नों गावहानो न'खरसो मोनबाय बेखौसो बाइबेला जोंनो फोरोंदों नों गावहानो मोनसे न'खर जाबाय बिमा बिफानि न'खर बे आलादा जाबाय खिन्थु नों गावहानो मोनसे न'खर मोनबाय आरो फेमिलि नोंहा मोनबाय हाबा जानाय साफ्रोमबो मा मोनो मोनसे न'खर मोनो आरो दानियाब्ला बेनोथ' साननो गोनां बाथ्राया बेनो जेब्ला नोङो न'खर मोनो गावनि बिमा बिफाखौ नागारनानै हाबा जानाय लोगो लोगो न'खर मोनो बे न'खरनि थाखाय नोंहा मा मावनो गोनां गोबांथार थायो स्पेसियेलि हौवा मानसिफोरा बे न'खरनि गासै नांगौफोरखौ जगायनायनि ना बे न'खरनि नांगौफोरखौ जगायनायनि हिन्जावनो नांगौफोरखौ जगायनायनि गथ'फोरनो नांगौफोरखौ जगायनायनि मोनसे गिलिर आरो गेदेर बिबान फैयो खोनासंदो आं मा बुंनो नागिरदों आयदायाव आं माबोरै हाबहैदों नोंसोरो जेबो फाता मोननाय नङा नङाबा इसोरनि बायदिब्ला हाबा जानाय लोगो लोगो सासे हौवा मानसिहा मा मोनो मोनसे गावनि न'खर मोनो बे बिमा बिफानि न'खरा आलादा जायो आरो नोंनि न'खरा आलादा जायो खिन्थु जोंहा बर' समाजाव गोदोनिफ्रायनो सोलिबोदों हाबा जाखांनानैबो जों बिमा बिफानि न'खराव थानाय बिमा बिफानिफ्राय जानाय आरो बे आसलते बाइबेलनि बायदि नङा बाइबेलनि बायदि बे नङा आरो बेनिखायनो जोंनि सेंग्राफ्रा उन्दै समाव हाबा जानो गियाखै जोंनि सिख्लाफ्रा उन्दै समाव हाबा जानो गियैनि कारना बे मोनसे कारन बिथांमोना रेसपन्सिबिलिटिखौनो मोना बिबानखौनो मोना दायित्वखौनो मोना हाबा जाखांनानैबो बिथांमोना मोनसे हाबा जानाय मानसि हिसाबै बेहा मा बिबानफोर थानांगौ मा मावनो गोनांफोर थानांगौ बेखौनो मोनैखाय जोंनि सेंग्राफोरा उन्दैयाव हाबा जानो गियाखै जेब्ला नुगौमोन बिथांमोना हाबा जायोब्ला गावहानो न'खर थायो आरो बे न'खरखौ सामलायनो बे न'खरखौ फोथांनानै लाखिनो हौवाफोरा गोबां मावनो गोनां जायो दिहुननो गोनां जायो न'खरनि गासै नांगौमानिखौ मा होनांगौ जायो बेखौ जेब्ला जोंनि हौवाफोरा मिथिगौमोन बुजिगौमोन जोंनि सेंग्राफ्रा बिसोरो हाबा जानो गिगौमोन नाथाय जोंनि बर' समाजाव नैबे लाजिथाव मोनसे आखुखौ जोङो
सोलिबोबाय थानाय नुदों हाबा जाखांनानैबो बिमा बिफानि सायाव सोनारनानै जानाय हाबा जाखांनानैबो आरो बेबो दुखुनांथाव जोंहा जोंनि बिमा बिफाया बेबायदि सेंग्राखौ बेबायदि हौवा मानसिखौ जाहोबाय थानाया बेबो दुखुनांथाव लाजिथाव बेबो हाबा जानाय माने मा आसलते नोंथांनि फिसाज्लाया हाबा जाबायब्ला आंनि फिसाजोआ हाबा जाबायब्ला मा बुंनाय जादों आं मोनसे न'खर सामलायनो हानाय जाबाय होननानैसो बिथाङा हाबा जादों अब्लालाय नोंथाङालाय माने बिदि नामफोरखौ जगायबाय थानांगौ जायहा हाबा जाबाय बिथाङा बुंनाय जायो आं सासे हिनजाव फिसिनो हानाय जाबाय हाबा जानानै गथ' गथाय मोनोब्ला बिसोरखौ जाहोनो हानाय लोंहोनो हानाय गानहोनो हानाय जोमहोनो हानाय आं जाबाय बेबायदि जाया सेंग्राया साननो हायो बिसोरसो हाबा जायो अब्लालाय बिफायालाय बे हाबा जानाय सासे मानसिखौ मानो जाहोबाय थानांगौ मानो लोंहोबाय थानांगौ फिसाज्लाखौथ' फिसाज्ला फिसौफोरखौबो जाहोनाय लोंहोनाय गानहोनाय जोमहोनाय स्कुलाव हरबावनाय बिबौ बिबै जानानै अब्ला सोर हाबा जानो गिगोन बेनिखायनो हाबा जानायखौ जोंनि दिनैनि सेंग्रा सिख्लाफ्रा गोरलै लादों खिन्थु बाइबेलनि बायदिब्ला बे गोरलै नङा नों हाबा जाबायब्ला नोंहा फुल रेसपन्सिबिलिटि लानांसिगोन फुल दायित्व नों लानांसिगोन नोंनि न'खरखौ गानहोनाय जोमहोनाय जाहोनाय लोंहोनाय बेरामफोर जायोब्ला नायनाय बिनि मोनसे आबुं बिबान फुल रेसपन्सिबिलिटि दायित्व नोंहा लानांगौ आरो इसोरनि बायदिब्ला नोङो नोमा नोम्फानिफ्राय नोमा नोम्फाखौ नागारनानै नोङो गावनि न'खर जिहेतु जाबाय दिनै हाबा जानायनि उनाव बिथांमोना हाबा जानायनि लोगो लोगो न'खर मोनसे मोनो बिसोर गावसोरनि न'खर मोनो बे न'खरखौ फेदेरनाय बे न'खरखौ जौगाहोनायनि बिबान सासे हौवा मानसिया आरो सासे हिनजाव मानसिया हाबा जानाय लोगो लोगो मोननो हायो बिनिखायनो मा होननानै बुंदों बिनिखायनो जोंनि आयदाया ओरैना बुंदों आं गोलाव लिरनो हास्थायाखै जोंनि गाहाय आयदाया ओरैनानै बुंदों नोङो गावनि हा हु आरो खामायनानै थांनानै थानायनि राहाखौ खालामाब्ला बेयाव बुंदों हा हु आरो बिनि उनाव बुंदों नेक्स्टआव थांनानै थानायनि राहा लामा बे जाबाय फार्स्ट ना हा हु बेनि उनाव थांनानै थानायनि राहा लामा जेब्ला सासे मानसिहा बे जायो अब्लानासो बाइबेला बुंदों हाबाखौ जागोन हाबा एबा न'खर बानायनो हा हु नोंहा दंना गैया थांनानै थानायनि राहा लामा नों खालामबायना खालामाखै बेखौ खालामग्रोनांगौ सासे मानसिया सासे सेंग्राया नैबेखौ खालामनो थांनायनि सिगां बेखौ खालामनांगौ बाइबेलनि बायदिब्ला मानोना नोंहा मा बिबान फैगोन जाहोनाय लोंहोनाय गानहोनाय जोमहोनाय मोनसे न'खरखौ सामलायनायनि बिबान नोंहा फैगोन बेनिफ्राय नोङो नैबे गैयालासिनो नैबेखौ खालामनो हाया बाइबेला जोंनि आयदायाव बुंदों नोंहा जेब्ला नैबे जायाखै नोङो बेखौ खालामनो हाया बुजिदों दा आं मा बुंदों जेब्ला नों नैबेखौनो खालामाखै नोङो नैबेखौ खालामनो हाया नोङो थांना थानायनि राहा लामाखौ बानायग्रोआखैबा नों माजों थांनानै थागोन नोंथाङा गाव माजों थांनानै थागोन नोंथांनि न'खरा माजों थांनानै थागोन बेखौ सासे साननो रोङै मानसियासो खालामो साननो रोङै मानसिया खालामगोन बेखौ बेनिखायनो नोंहा थांनानै थानायनि राहा लामा दंना गैया बेखौसो नोङो सानग्रोनांगोन जायहा गावनो गावखौ थांनानै थानायनि राहा लामाखौ बानायनानै लानो हायाखै गावनि थाखायनो बियो मोनसे न'खर मा सामलायगोन सासे हिनजाव मा फिसिगोन बियो गथ'फोर मा फिसिगोन बियो गावनि जानायखौनो जाया बायनानै जानो हानाय जायाखै गावनो गाननो जोमनो थाखाय गावनो बायनानै गाननो जोमनो हानाय जायाखै
बियो गाबोन सोर हिनजावखौ बियो गानहोनो हागोन जोमहोनो हागोन सोर गथ'फोरखौ बियो जाहोनो हागोन लोंहोनो हागोन गानहोनो हागोन जोमहोनो हागोन फरायहोनो हागोन बाइबेला ओरैबायदि क्लियार जोंनि बाइबेला हाबा जानायनि बिषयाव बेनिखाय रावबो सेंग्राया नैबे जानायनि सिगां नैबेखौ खालामनो थांनो नाङा हाबा जानायनि बाथ्रा साननाङा न'खर बानायनायनि बाथ्रा साननाङा सिगांग्रो बेसो दा थांना थानायनि राहा लामा बेयाव जों दसे थाथ'गोन दिनै बे फुंबिलि समावहाय थांना थानायनि राहा लामा बेखौ मा बुङो आसलते इंराजियाव मा बुङो थांना थानायनि राहा लामाखौ मा बुङो सरि मा बुङो मोनसे वर्डआव मा बुङो मोनसे वर्डआव थिगानो दङ मोनसे वर्डआव मा जाबाय थादोंनो मा जादोंनो केरियार थांना थानायनि राहा लामा माने जोङो इंराजियाव केरियार होननानै बुङो केरियारखौ जोङो बानायग्रोनो गोसो होनो नांगौ हिनजावनि खोथा साननायनि सिगां हौवानि खोथा साननायनि सिगां केरियारनि बाथ्रा जोङो साननो नांगौ बेखौ बाइबेला बुंदों केरियारानो थांना थानायनि राहा लामा नोंहा केरियार दङना गैया नों बानायनानै थांना थानायनि राहा लामा नोंहा दंना गैया सासे मानसिया केरियार बानायनो बेसे गोबाव सम नांगौ बेसे गोबाव सासे मानसिनो मोनसे केरियार बानायनो सम नांगौ जों हिसाब खालामनानै थांना थानायनि राहा लामा केरियार हमनानै ला नोंथाङा दायो सोरबा बेयाव थानो हागौ जायहा फाइनाल लिरनानै दोनदों क्लास 12नि फाइनाल हायार सेकेन्डारि फाइनाल लिरनानै दोनदों नोंथाङा मोनसे केरियार बानायनो आरो खय बोसोर नांबावो 10 बोसोर नांबावो हायार सेकेन्डारि नोंथाङा लिरदोंबा दिनै 18 बोसोर नोंथाङा 18 बे दंबावो नामा नोंथाङा 18 बोसोर हायार सेकेन्डारि फाइनाल लिरनानै दोनदों प्लास जोङो नोंथाङा जुदि सासे नार्स जानायनि बाथ्रा सानदोंबा केरियार नार्स नोंथाङा GNM नार्स जागोनबा खै बोसोरनि कर्स GNM आ खै बोसोरनि कर्स 3 बोसोरनि कर्स अब्ला 18 प्लास 3 बेसेबां जागोन 21 बोसोर बयबो नोंहा मोनसे केरियार जायो गोलाव नङा गोलाव नोंथाङा सासे डक्टर जागोनब्ला 18 बोसोरनि उनावथ' डक्टर फरायगा नोंथाङा सासे जुदि डक्टर जुदि फरायगोनब्ला नोंथाङा दिनै हायार सेकेन्डारि लिरनानै दोनदों नोंथाङा बे बारावनो नीटखौ जुदि क्लियार खालामोब्ला नोंथाङा 4 बोसोर 18 प्लास 4 नों 5 लायो लाजायो आरो 4 लायोना 5 लायो नीट लिरनाय मा लिरनाय 4-5 बोसोर नों लाबाय खै बोसोर डक्टर जानो खै बोसोर नांगोन 18 प्लास 5 बेसेबां जागोन 5 खौनो लाबाय थायो ओरैनो MBBS नि कर्सआ 4 बोसोरनि थाखाय खै बोसोर 5 प्लास बेसेबां 23 23 बोसोर बयबावनो सासे मानसिया मा जायो डक्टर जायो गोलाव ने नङा नों सासे ACS अफिसार जागोन IAS अफिसार जागोन बे बैसोआवनो जायो प्राय बांसिन केरियारा 23 बोसोर 24 बोसोर 25 बोसोरनि गेजेरावनो जायो जुदि नोङो गोलाव लायाखैब्ला जुदि नोङो प्रफेसरफोर जानायनि लादोंब्ला अबसे एसे गोलाव
दिनैनि जुगाव आरो दिनैनि जोंनि मुगायाव प्रफेसार जानो नोङो MA खालामनांगोन जुदि नोङो सासे प्रफेसार जागोनबा दिनैनि जोंनि समावहाय नोङो 18नि उनाव नोङो 3 बोसोर ग्रेजुएसन खालामनांगोन 2 बोसोर नोङो मास्टार खालामनांगोन बिनि उनावहाय नोङो 2 बोसोर मास्टार खालामनायनि उनाव नोङो 5 years लादो PhD खालामनांगोन अब्लाना नोङो लेक्चार प्रफेसार नों जानो हायो आरो अब्ला खै बोसोर जागोन दे क्लास खालाम 5 10 जाबाय बियो नङा दे 10 plus 18 बेसेबां 28 बोसोरसोआव सासे प्रफेसार जानो हायो खिन्थु बांसिन केरियारानो नैबे 21निफ्राय 23निफ्राय 24निफ्राय 25निफ्राय अब्ला जुदि नोङो 23 बोसोर बैसोआव डक्टर जायोब्ला हाबा जानो हासिगोन आरो मानो कारन सासे डक्टरनि सेलारिया बेसेबां जागोन सासे डक्टरा सानफायाव बेसेबां मोनगोन मिथिगौ जोंनि आसामावब्ला सासे डक्टरनि सेलारिया स्टार्ट जागोन एटलिस्ट 70,000सो 70,000सोनिफ्राय स्टार्ट जागोन थांनानै थानायनि राहा लामा बेस्ट जोंनि हादराव बेस्ट थांनानै थानायनि राहा लामाया जाबाय मोनसे केरियार फरायनायनि गेजेरजों गावखौ बानायनानै लानाय बेनिखायनो गोलाव नङा बे समाव गोसो होनानै फराय थाबनो हाबा जानो मोनगोन नोङो 23 बोसोराव जुदि डक्टर जायोब्ला 24-25खौबो नों साख्रि मावोब्ला एसे फैसा खामायनो सानदोंब्ला हाबाव 26आव हाबा जानो हायो 28आव हाबा जानो हायो साउथ इन्डियायाव थाङोब्ला जों नुनो मोनो बिथांमोना फरायनाय थाब फोजोबो थाब केरियार बानायो आरो थाब हाबा जायो बारा इसिबां बिथांमोना बोरायजासिम थाया गोबाङानो नैबे 26 बोसोरसोआव 25 बोसोरसोआव बिथांमोना हाबा जायो आरो मानो हाबा जानो हायो मिथिगौ बिथांमोना नैबेखौ बानायग्रोनानै लानायखाय दिनै हिनजाव फिसिनो हानाय बेहा फैसा दं थाखा फैसा फैनायनि लामा दंसै बेहा गथ'फोर फिसिनो हानाय फरायनो हानायनि बेहा थाखा फैसा फैबाय थानायनि लामाखौ बियो बानायनानै लाखाबाय बेनिखायनो बिथांमोना हाबा जानो सासे डक्टरा हाबा जानो ओंखारबा रायगोन ने सोरबा रायनाय नङा सासे ACS अफिसारा हाबा जानो ओंखारबा रायगोन ने सोरबा रायनाय नङा माला थाखा फैसा जाबाय जे नाथाय जों मानो 30 बोसोरबाबो हाबा जानो हाया जों मानो 32 बोसोर जाबाय 35 बोसोर जाबाय मानो हाबा जानो हाया नैबेखौ जोङो गिनांगौ जायो मानोना मोनसे न'खरखौ फोथांनानै लाखिनो थाखाय मोनसे न'खरखौ लुखांनो थाखाय गोबां थाखा फैसा नांगौ जों गोबां समाव बुंनो नागिरो अननायानो थैयो होननानै जेया सैथो नङा आंहाथ' साख्रि बाख्रिबो गैयालै नामा नोंनि अननायानो थैयो जों बुंनो नागिरो जोंहाथ' हाखौबो गैयालै नोंनि अननायानो थैयो जों बुंनो नागिरो जोंहाथ' मोजां न'बो गैयालै नोंनि अननायानो थैयो दा बे समावसो बुंगोन नोंनि अननायानो थैयो होननानै खिन्थु गाबोन बेखौ नों गारनानै खारगोन जायहा न' गैया जायहा थाखा फैसा गैया बेजों लाइफआव मा खस्थ' मोनो नोंसोरो दा बेखौ बुजिया आरामै मोनजादोंना नोंसोरो बेनिखायनो जाहोनायाव मा खस्थ' दङ नोंसोरो मिथिया नोंसोर दिनै जाग्रासोथ' खिन्थु जाहोनायाव मा खस्थ' दङ बेखौ नोंसोर मिथिया आरो दिनै बुजिया बे बिमा बिफायासो बुजियो बेखौ नोंसोरखौ जाहोनायाव गानहोनायाव जोमहोनायाव फरायहोनायाव मा खस्थ' मोनदों बे बिमा बिफायासो मिथियो नोंसोर मिथिया बेनि टेस्टखौ नोंसोर मोनाखै बेखौ नोंसोर साखिनायनो मोनाखै जेब्ला नोंहा हाबा जानानै बे बिबाना नोंनि सायाव गिलिरै फैगोन बे समावसो नोङो सारेन्डार जानो गोनां जागोन हिनजाव गारनाया बेयाव बिनिफ्राय फैयो हौवा गारनाया बिनिफ्राय फैयो आं हाला आरो बे बिबानखौ रुजुनो बिनिफ्राय फैयो सारेन्डार जाना जेब्ला सानफ्रोमबो जानायनि लोंनायनि समयसा जागोन आरो जाखागोनखा समयसायाथ' जाखागोनखा कारन नोङो जि समाव गावखौ बानायनानै लाग्रोनांगौमोन बेखौनो खालामासै उल्थां फाल्थां जिबनाव उल्थां फाल्थां नोंथाङा जिखौ खालामग्रोनाङामोन बेखौ खालामग्रोबाय जिखौ खालामग्रोनांगौमोन बेखौ खालामग्रोआसै बेनिखाय खोनासं सेंग्राफोर नोङो रावनिबो मोजां हौवा जानो हानाय नङा नोङो रावनिबो मोजां हौवा जानो हानाय नङा नों बेखौ बुजियाखैब्ला
नोङो रावनिबो सासे मोजां बिफा जानो हानाय नङा बेखौ नों बुजियाखैब्ला नोङो रावनिबो मोजां हिनजाव जानो हानाय नङा बेखौ नों बुजियाखैब्ला बाइबेलखौ नों बुजियाखैब्ला नोङो गाबोन रावबो गथ'फोरनि मोजां बिमा जानो हानाय नङा बे बाइबेलनि बाथ्राखौ नों बुजियाखैब्ला नों मोजां हौवा जानो हाया थाखा फैसा गैयाब्ला नों मोजां बिफा जानो हाया थाखा फैसा गैयाब्ला नों मोजां बिमा जानो हाया थाखा फैसा गैयाब्ला नों मोजां बिमा जानो हानाय नङा नोंनि गथ'फोरनि थाखा फैसा गैयाब्ला अननायानो थोयो नाया खर' गाज्रिफोरनिसो बाथ्रा थोआ अननोनोथ' थाखा फैसा नांगौ अननोनोथ' नायनाय बाइबेलाव बे सासे फरायनानै होनांगौ बै बाइबेल फिसानिफ्राय फरायदो 1 जन 3:19 फरायदो 1 जन 3:19 फरायदो दे माइक्र'फनावनो फरायदो बर' दादि ने आंनि फिसाफोर जोंनि अननाया खोथाजोंल' एबा बुंनायजोंल' जानो नाङा नोंसोरनि अननाया गोसो इसिंनिफ्राय जानांगौ आरो बे नोंसोरनि मावनायफोराव नुजानांगोन जोंनि अननाया माजोंल' जानो नाङा खोथाजोंल' आरो खोथाजोंल' एबा बुंनायजोंल' जानो नाङा मा बबेनिफ्राय जानांगौ अननाया गोसो इसिंनिफ्राय आरो बे अननाया गोसो इसिंनिफ्राय बा मा नुजागोन जों मावनायनिफ्राय आं नोंखौ फाग्ला बायदि अनो होनना बुंनाया गोरलै आं नों माबा थांनानै थानो हाया होननाया गोरलै बाथ्रा नाथाय जोंनि अननाया मानिफ्राय जानो नाङानो मानिफ्रायल' जानो नाङा मानिफ्राय जानो नाङा नैबेनिफ्रायल' जानो नाङा होननानै बुंदों खुगानिफ्रायल' नङा खोथाजोंल' नङा बबेनिफ्राय जानांगौ बेनिफ्राय नङा बबेनिफ्राय जानांगौ नैबेनिफ्राय आरो बे अननाया गोसो इसिंनिफ्रायब्ला बहा नुजागोन बेयाव आं नोंखौ अनो होननानै बुंनो हागौ खुगाजों अनोब्ला आं नोंनि थाखाय मा मावदों गोसो बे अननायखौ फोरमायनो आं नोंनि थाखाय मा मावदों आंनि बे अननायखौ दिन्थिनो आं मा मावनो हादों बाइबेला बेखौसो बुंदों ओमफ्राय खोथाजों बुंनायखौनो फोथायगोन आं नोंखौ फाग्ला बायदि अनो होनना बुंनायखौनो फोथायगोन बेथ' खुगानिसो गोसो सिंनिफ्राय अननायब्ला बे सेंग्राया नोंखौ गाबोनै आलो गोजोनै दोनो नोंनो मोजां मोनसे न'खर होनो नों जोनोम होगोन गथ'फोरखौ आलो गोजोनै फिसिनो दिनै बियो नांथाबगोन खस्थ' खालामथारगोन बे मा बबेयाव केरियार बानायनायाव जों मानो बुजिया मा सानदों हाबा जानानै नोङो रावनिबो मोजां हौवाजों जानो हायाब्ला नोंनि हाबाहालाय माथो ओंथि जाखो हाबा जानानै जुदि नों गाबोन गथ' गथाय नों खांनानै बे गथ'फोरनिनो मोजां सासे बिफा जानो हायाब्ला नोंनि हाबा जानायालाय माथो ओंथि थागोन दे आं सानो दुखु मोननाय नङा लाजिनोबो गोनां गैया आं सासे भलन्टियार नागिरदों जायहा मोनसे गोरिब न'खरनिफ्राय फैदों दे सोर सासे जायखिजाया हौवासा जानो हागौ हिनजावसा जानो हागौ गोरिब न'खरनिफ्राय ना गासैबो धोनिमानि न'खरनिफ्राय नङादे सासे अननानै सासे सोरबा गोब्राब जानाय नङा आंनि सोंलुआ गोब्राब जानाय नङा सासेया नुनांगौ गोरिब न'खरनिफ्राय आरो जों सोलोंनोसो अब्लानासो बुजिगोन नङाब्ला बुजिया जोङो आसलथे नोंसोर जे बिया जानाय बियाखै बुजियैखायनो जायाखै दे सासे आं सासे नांगौ गोरिब न'खरनि दे दे थेंक इउ माइक्र'फन दंबावो नामा बिथांनो होनो हानाय बहुत धन्यबाद बिथाङा साहस खालामनानै गसंदों आरो फंबायखौ धन्यबाद होदों बाबाया मा मावो ओरैनो आं मिथियाना फेसनजों खारबाय बाबाया खेथि खालामो नोंथांनि न'खराव
सरासनस्रायै आं बुंदोंथ' गोरिब न'खर होननानै गोरिब न'खराव मा मा जेंना एबा मा मा खस्थ' मोनो एसे बुंनो हागोन फाइनान्सियेल थाखा फैसानि खस्थ' मोनो ओमफ्राय मालाबानि समाव गाननाय जोमनायनि खस्थ' मोनो मालाबानि समाव जानाय लोंनायनि खस्थ' मोनो मालाबानि समाव बेरायनायाव थांलाय फैलाय खालामनाय खस्थ' मोनो आरो खस्थ' मोनो जायखिजाया नंगौना नङा जोंनि बिमा बिफाफ्रा गोरिबखाय जोंनि बिमा बिफाफ्रा केरियार मोजां गैयिखाय सोर खस्थ' मोनदों नोंनि मामा बाबाया धोनि मानि नङिखाय सोर खस्थ' मोनदों नों खस्थ' मोनदों नोंबो गाबोन बे नोंनि बाबा बायदि सासे बिफा जायोब्ला सोर खस्थ' मोनगोन नोंनि गथ'फ्रा खस्थ' मोनगोन थेंक इउ मा बेबायदि बिफा जागोन नामा नोंसोर बेबायदि बिमा जागोन नामा नोंसोर रुजु-रुमु संसारा बहा थोब्ला जेराव जानायनि लोंनायनि सानफ्रोमबो खस्थ' जायो बेखौ रुजु-रुमु संसार होनना बुंजागोन ना बुंजाया सनानि संसारा बहाथो जेराव सानफ्रोमबो गाननायनि जोमनायनि फरायनायनि गथ'फोरा खस्थ' मोनो नोंसोरबो जुदि केरियार बानायालासिनो हाबा जायोब्ला नोंल' नङा फंबाय नोंल' नङा नोंजों लोगोसे नोंनि हिनजाव नोंजों लोगोसे नोंसोरनि गथ'फोरा खस्थ' मोनगोन हाबा जागोन बिब्दि जेराव सानफ्रोमबो खस्थ' मोनगोन सानसेनिल' नङा बियो कारन ख्रिस्टियान हाबाया मा ख्रिस्टियान हाबाया इसोरा जायखौ जुलि होबाय मानसिया बेखौ गारबोखाथोंसो बे नागारलायनाय गैयि ख्रिस्टियान हाबायाव जानायाव लोंनायाव खस्थ' मोनदों होननानै गाबोन नों गारनानै खारनो हानाय नङा ख्रिस्टियान हाबाया गाननायनि जोमनायनि सानफ्रोमबो आंनो बोसोराव गांसे दख'ना होनो हाया गारनानै खारनो हाया नोंथाङा ख्रिस्टियान हाबानि जि एग्रिमेन्ट बे एग्रिमेन्टआ फर लाइफ टाइम नोङो सोरजों एग्रिमेन्ट खालामदों बियो बहुद गेदेर बाथ्रा बेनिखायनो सासे सेंग्रा फैबानो जाया जिबनाव सासे सिख्ला फैबानो जाया जिबनाव सोरजों नोङो एग्रिमेन्ट खालामनांगौ बे गेदेर मोनसे एग्रिमेन्टखौ फर लाइफ टाइम गोदै जिबननि थाखाय नोंजोंनो फोथायजाथाव जानानै थागोन नोंखौनो अनगोन होननायसोना जोंनि प्रफेसाराव